आयै बहा थाङामोन नोंलाय एफा फुङावनो खिथि लानानै माबा फिसा हनै नोमफाया मैगं बारियाव हाग्रा दानस्रायहैदों बिदिसो नामा आयै होनबाथ' आङो मैगं थाइगं फाननाय फैसाजों गारि गंसे बायना होनो हासिगोन माथो आइ सना जों बायदियालाय बहाथो गारि बायनो हानो फिसा ओंखामखौनो हाजिरा मावाबा मोनजाया फिसा बे साननैसोआ नोमफाया मैगं थाइगं फाननाय फैसाजोंसो न'खरा एसे सुंसारो फिसा आयै नंनायालाय नंगौ बेबो बाथ्राया दे दा नोमफाया फैबोला सोंना लाबानो जाबाय जागोन दे आयै लोगो सफैबायना दिनैलाय मा एसे देलायसो गारदों मेडाम ना दिनै कलेजाव सोरबा अनजालुखौसो लोगो हमनांगौ दं नों आंखौ बिदि जंखायनो नाङा दे आंखौलाय दिनै माबायदि नुदों बुंलाय समायदोंना नोंखौ बे ड्रेसजों जोबोर समायना नुखादों आरो मोनसे खोथा नोंखौ सोरबा जोहोलावा नुयोब्लाना खनसेयावनो फोद्दा रहाय फाग्लि दसे थाथ' आं बेग लायनि जागोन दे फैदोहाय फाग्लि गावहा बादेलायबाबो थोआ थौ माबा थौदो फाग्ला साना जबाय हनै हाबाब बै गेटाखौ बै गायाफ्रा मानो थागोजो हिनजावासो थाब फै फैदो फाग्ला खामानि मावनाङाथ' खालिया बारखोनो रोंला रोङा नोंलाय रोङा आङो आरो फैसाफोरा लादोंना लायाखै लाबाय आंनावलाय माबा बायना होनांगोन बाया माथो आं नोंनो नै बस लाबोबाय आंनि रां लाङै लाङै आरो बेसे लांबावनो माहाजोन बाबु आंखौ निमाहा होदो एफा बुरजा रांखौ आं हरखाबै बहा मोननांगौ जाखो आच्छा नों बे बाथ्राखौ दा साननो रोंबाय रां लांनाय समावबा साननो रोङाखैमोन ना नोङो साला सैमा ओइ हंला नोंथ' मिथिखागौ आं माबायदि मानसि माहाजोन बाबु मिथिगौ नाथाय आंखौ बे खेबसेनि दायनि थाखाय निमाहा होदो आं नोंनो रांखौ दान मोनसेनि उनावनो सुख'फिनजोबगोन मा नोंनो दान मोनसे नांबावगोन जागोन आं नोंनो दान मोनसे बावगोन नाथाय बे दान मोनसेया बारबा बाथ्राया बोरैबा जागोन हंला जागोन माहाजोन बाबु ओइ सैमाफोर लांदो बेखौ
हनै बस सिख्लाफोरा हाब नङाबा माथो थौ उनुन ओइ लोगो बिसोरो जानाय नङाहाय खारदो होसोदोलै बिसोरखौ जो आदा जोंखौ बिसोरनिफ्राय रैखा खालाम सोर बिसोरलाय सिनाया आदा जोङो मा एफा खारोब्रा जों गसंनायखौ जोबाय ओइ लरग' सिख्ला सानैया जोंनो हर नङाबा नोंखौ दोनाव जुगोन हाब मा एफा दङ नोंसोरलाय लामा सामा सासेबो सिख्ला थांनो हाला नोंसोरनि थाखायनो हाब मा एफा गरम गरमब्रा लागायना होदोलै बेखौ नानिमोन नोंसोर एसे साइड जाथ'लै सेंग्राफोर नोंसोर रागाथारगोन नालै फै साइडजों फै थुइ फाग्ला नामालै मानसियालाय जानो नङालै बेयाव खारदो आयौ नोंसोरना दाहाथारगोन नालै ओइ बसा सोरलै नोंसोरना हा बसा सोरलै र' आं बस आं फै फैनो खेबसे होबानो गांलाब थानायानोसो फै नांगौ साला आंखौ जोदों नों ओइ सेंग्राफोर होदोलै बेखौ आदा नोंहा जोंनि थाखाय जोबोद दुखु मोनबाय जेबो जायाखै आदा माखौ एसेबां सानहाबबाय थाखो ओइ आदा जेबो सानाखै ओमफ्राय नानिमोन नोंसोरलाय बबाव थांनो फैदोंमोन अ आदा जों जेराव थांनो फैयाखै गामियावसो बेरायनो फैदोंमोन बेयावनो बिसोर जोंखौ होसोदों आदा नोंसोर दिनै जोंखौ बासायबाय बेफोर दानि दिनाव जाबाय थानाय मोनसे जाथायसो बिनानावमोन बेनिखायनो लामा सामा बेरायनायफोरखौ एसे खम खालाम औ जागोन दे आदा जों दिनैनिफ्राय लामा सामा बेरायनायखौ एसे खम खालामसिगोन आदा नोंनि मुङासो मामोन आंनि मुङा
आंनि मुङा अनसुला ओमफ्राय बिनानावमोन नोंसोरनि मुङासो मामोन जोंनिया आंनिया मनिका इनिया गिता दे होमब्लालाय बिनानावमोन माब्लाबा लोगो मोनलायसिगोन जागोन दे होमबालाय आदा अनसुला माखौथो एसेबां सानहाबबाय थाखो जेबो सानाखै सना होमबालाय दिनैलाय माथो एफा सिरि सना बुङा मानो आं सान्दों आं थैजासिम आइ आफामोनजों थानो मोननायमोनब्ला उन्दै समा गासैबो दंजोबोमोन नाथाय दिनै दुखुआ आंखौ थैजासिम नागारनाय नंला अनसुलि नों गैयामोनब्लाथ' आं दिनै अरायसम हारसिं थानांसिगौमोन बिदि दा बुंसै अनसुला गासैबो मोजां जाजोबगोन सिन्था दाखालामसै नों आं दंना सना नोंजों अराय सम लोगोआव माबा अनसुला आं नोंनो फंसे बाथ्रा बुंगौमोन माथो जालायखो अनसुलि अनसुला आं दिनैनो नोंजों थांफाखानोसै लांफागोन ना नों आंखौ औ लांगोन सना मानो हाया जानो थौदो बिदिब्ला औ थौदो Wah, दाउथुब जरासेया बबेहाय थांनो गां फुवार फुवार सना ओ सैमाफोर मा गलनि जादों बे ओइ सेंग्रा मा एफा गरम गरम बाथ्राबायलाय गरमसो निजे नुबावदों ओ सैमाफोर लामाया मोजां मोजां हगारनाव नङाब्ला न'आव मा खालामनो जोंखौ बुनिसै अनसुला जोबोद गिनायसो मोनबाय आं थौनाव थांसै रथ' अनसुलि ओ सैमाफोर लामायाव हगारनाव मा हगारा होनब्ला बुजिया नामा ना बर' राव बुजि मोना बस बाजिखौ लानोसै नाब्रा हाब नङाबा माथो ओइ जोख्रेब दांना हो जागोन बस बेखौ आं जोख्रेबजोबगोन अनसुला ओइ सैमाफोर माखौथ' मोखां नायबाय थाखो लादो बेखौ अनसुला आंखौ बासाय अनसुलि आं नोंखौ बासायगोन अनसुलि
ओइ नों थांदो ओइ हाब लावजुबाय माथो ओइ थांबाय नोङो bos, masih lagi cok. हगार आंखौ हगार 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 ओइ! अनसुलि अनसुलि नों मानो गारा थांखो अनसुलि मानो गारा थांखो कुसुमा अनसुलि मेगननो नाय अनसुला मेगननो नाय अनसुलि नों जेबो जायाखै आंखौ हस्पिटाल लांगोन नाङा अनसुला आं थांनो हानाय नंला अनसुलि नों मानो बिदि बुङो आं नोंनाव बोरै खालामखानो सना अनसुलि नों मानो आंखौ दिनै गारा थांखो नों नङाबा आं दिनै सोर थाबावनांगौ जाखो अनसुलि